राहों में उनसे मुलाकात हो गई उलाला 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 छुनाना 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 कभी खुशी कभी गम खुलुमबाय नोंथांमोनखो and welcome back to my sister's channel आङो पुनम सरगियारि दिनै बे ब्लगाव फर्स्ट टाइम नुजाफैदो स' माने आबो भाइगुसिया जोंहा न' आलासि जानो फैदोथ' आं सानदो माबा मोनसे इन्ट्रेस्टिं बुस्थु माने मेमोरेबल जानो थाखाय बनायनो सानदो आरो दा आबो भाइगुसिया जोंहा आब'दो न' सिङाव माबा माबि सिक्रेट्स रायलायगासिनो दं आरो आं बेनि सायावनो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों बे भिडिअखौ माने इन्ट्रेस्टिं बनायगोन आरो ना स' भिडिअनि नामानो जाबाय अन्ताक्षरी जों दा अन्ताक्षरी गेलेगोन आब' भाइगुसिजों आंजों दा आं आब' भाइगुसिखौ लिंनाय नायनोसै हेल' आब' भाइगुसि फै जोंहा अन्ताक्षरी गेलेनोसै मा अन्ताक्षरी गेलेनि अन्ताक्षरी मा अन्ताक्षरी बिलाय अन्ताक्षरी माने नोंथांमोनाथ' मिन्थिखागोन जानो हागौ मा अन्ताक्षरी दं दै लोंनि अके आब'आ जाबाय दै लोंनो थांदो जों दा अन्ताक्षरी गेलेगोन केसरिया तेरा जाबाय अन्ताक्षरी गेलेनो होननानै गोदोनाखौ साफा खालामना फैबाय मालांनि मथलबा मा बुंदो माबायदि अन्ताक्षरी आंथ' मोनथिफेरा आं बुजायगोन दे आं दा बुंगोन आं माने आं नोंखौ मोनसे आखरनि फार्स्टखौ बुंगोन ना जेनेबा दा द बाथाय नोङो दनिफ्राय मेथाइ खननाय दै दबा माबायदि द रबार द बिदिनो गाइस जोंथ' दा अन्ताक्षरी लाबोनाया माने जायनो जेनो बे जेनबाथाय बे जेनबाय मा खालामनांगोन माबा मोनसे खालामनांगोन आरोना इ जेनबाथाय ओमफ्राय आं देराबाथाय आं देराबाय बे जेनबाथाय जेनबाय उनाव गम मोनसिगोन जाय जेनगोन इयो पानिशमेन्ट मोनगोन ना जेनेबा आं जेनबाथाय आब'आ आंखौ माबा मोनसे खालामनो होगोन आरो आं खालामनांगोन आरो जुदि आं देराबाथाय आब'आ जेनबाथाय आं माबा मोनसे खालामनो होगोन आरो गाइस स' स्टार्ट खालामनोसै जोंनि अन्ताक्षरीखौ चलो बैठे बैठे क्या करे करना है कुछ काम शुरू करे अंताक्षरी लेकर प्रभु का नाम जो जीतेगा उसे मिलेगा इनाम जो हारेगा उसे मिलेगा कचरा का डिब्बा ओ बो फार्स्ट नोंनि ना एबार बनिफ्राय मा मेथाइ खननो नोंथांमोन दा आं केमेरा खाथियाव फैबा मेथाइ गोसोआव फैयाना र' बो का मतलब बॉलर की वो यार वास्ते जाविदू मैं गवाई माविदू किस्मतों का लिखा मोर दू बदले में मैं तेरे दफा जाविदू किस्मतों का लिखा मोर दू तुमसे ज़्यादा मैं ना जानूं तुमसे खुद को मैं पहचानूं तुमको बस मैं अपना मानूं माहिया वास्ते जाविदू मैं गवाई माविदू किस्मतों का लिखा मोर दू जाबाय आंना जाबाय ओमफ्राय आंना मायाव थांखो द'जों खनदो नङा द'आव द'बा माबायदि जागोन माबायदि जागोन आरो माबा माबि ओरैनो द' माबायदि थांगोन देने वाला जब भी देते छप्पर पार पार के किचना किटी टकटना चिकना देने वाला जब भी देते छप्पर पार किटी टिकटना टिकटना ना दे नो ना ना जिया जिंदगी एक पल भी तुझसे होके जुदा सुन जरा बिन तेरे मुझसे नाराज दिल तू मेरा what to do guys I forgot दे मायाव थांखा आंनिया मायाव जायगा आं होनसै नों दे कननिफ्राय खनदो दे क'निफ्राय क'का
मा जागोन आं गोसोआवनो गैला कभी खुशी कभी गम ना जुदा होंगी हम कभी खुशी कभी गम मेरे सांसों में तू है समा मा भाई मनिफ्राय मेरे दिल में जो तू है समा दे म आं मनिफ्राय खनसे दे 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 आं मनिफ्राय खननो रोङा गाइस मेथाइ खननो रोंबावा आंनो देराखागोन आरो जेनेबा इदि नांगोन मनिफ्राय दे मुझको इतना बताए कोई कैसे तुझ पे दिल ना लगाए कोई रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरिया केसरिया तेरा माँ बीबी तो देख से बोलो कौन बैठा रंग जाऊं जो आए, रंग हाथ लगाओ Doy bu दिन बीते सारा तेरे फिक्र No, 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 this is wrong रंग song. जाऊं जो मैं हाथ no. लगाऊ जाबाय आं तो इखौ स्टार्टिं बे खनदोंमोन ना खनदों? लगाऊ उनिफ्राय खन एबार नों उनिफ्राय? उलाला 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 Oh yes yes Eh, ang खनदोंमोन दा इखौलाय उलाला उलाला चुनाना Rara चुनाना pasti mbak Uniफ्राय नालाय Ulala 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 तू है मेरी फैंटेसी छुनाना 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 अब मैं जबा हो गई अरे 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 मा गोसोआव थाखा रे रे जाबाय रनिफ्राय मेथाइ दे नों गोसोआव खां रो रही हूँ मैं सुन रहा है ना तू दे बान खनदोब्रा आं रोंला बा आं मेथाइखौनो गोसोखांला रूह है तू मेरा मा मेथाइला रूह है मैं तेरा रूह है मैं इश्क में तेरी रूहानियत है इश्क में तेरी रूहानियत है गाइस बिनानावनिखौ आं खननानै होबाय आरो इश्क में तेरी रूहानियत है ओमफ्राय हेनिफ्राय ओइसनिफ्राय हनिफ्राय गाइस गुजुगासिनो आं मानो गुजुदों दै गुसुखौ लोंबायना बांसिन गुजुनाय मोनबाय आरोना आरोनिफ्रायना राहों में उनसे मुलाकात हो गई राहों में उनसे मुलाकात हो गई जिसे डरते थे वही बात हो गई आहा हा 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 आहा हा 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 जिंग चिक जिंग जिंग चिक चिक ओमफ्राय आहा हा आहा हनिफ्राय जाबलायबाय हनिफ्राय हर किसी को नहीं मिलता ऐसा प्यार जिंदगी हमें हमें तुम्हें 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 किस्मतों से जो लिखा है हम वो है हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी है हा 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 लोगोफोर आङो देराबाय ओमफ्राय जों फार्स्टनिफ्राय भिडिअखौ कमप्लिटलि नायजोबनानै ओमफ्राय आङो देराबाय मानोना आं बांसिन माने मेथाइफोरखौ माने आं गोसोखांनानै होदों बेनि माबायावबो बे खननो गोनाङावबो ओमफ्राय आङो बुङै होबाय नालाय खनै होबाय नालाय गाइस आङो जेनबाय ओमफ्राय नै बियो एबार पानिशमेन्ट मिले गाइसखौ माया पानिशमेन्ट होनाय जागोन बेखौ आंनि गोसोआव दंसै नोंथांमोना नायलांबाय थादो थ'दो पानिशमेन्ट खालामनायखौ नायहैनोसै चलो बिराद दुखु आंहा गाइस मानोना आं इमान मोजां मेथाइ खनदोंमोन नंगौना नङा बुंलाय मोजां माने कमेन्टआव खोन्थाहर दे लोगोफोर मोजां माने इयो मोनसे मेथाइखौनो माबालाय केसरिया तेरा ओमफ्राय नोंना गेजेर गेजेरना मामोनलाय गाइसिना मामोनलाय
केसरिया अकल केसरिया केसरिया इश्क है ये केसरिया नो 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 दिस इज केसरिया माने बियो केसरियाखौनो खन केसरिया नो गाइस फैदो बिखो चलो चलो केसरियाथ' ट्रेन्डिंआव दासो जुदि केसरियाथ' गाब লাগিব আৰু না दे নহয় নহয় गाबोन दे वारिबो मुझे हर चैलेंज एक्सेप्टेड चलो जाएगा चलो गो फैदो गाइस मा खालामनो नागिरदों नोंथांमोना नुसिगोन मोसागोन आं लोगोफोर मोसागोन मोसानो होआ बेखौ आं बिराद गिदिर साजा होनसै आङो चलो फैदो जेननायनि साजाखौ मोनसिगोन एबार जल्दि गाखो मायाव गाखोनो लोगोफोर सियाराव गाखोदो गाखोनानै साजाखौ होनसै आङो गाइस बिराद दिन जाबाय गाइस आं फुङाव माने एक्सारसाइज खालामा लेट्स ट्राई आई कैन डू और नॉट ओके चलो 1 2 3 go start 1 2 5 2 2 3 4 4 4 4 5 5 6 7 7 8 9 10 10 9 9 10 मेंगोना मेङाखै बोरै मोनदो ऐसा लग रहा है जैसे मैं सारी दुनिया की बोझ अपने कंधे पर लेके बैठ रही हूँ गाइस उफ फुनलाय बिराद मेंबाय बिराद मेंबाय चलो अभी है दूसरा चैलेंज का बारी दे एबार मोसासिगोन आं जानला मोनला मेथाइ खननानै होगोन माने नोङो मोसाल' मोसा जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो जिलेले केसरिया तेरा इश्क है प्यार रंग जाऊं जो मैं हाथ लगा ओ लोगोफोर आङो दे इन्स्टानि मोननैसो ट्रेन्डिं मेथाइखौनो मोसानोसै आरो दे चमका चमका बेरिया में चमचम करके चमका लावा चंदू पावद नच दे करके थमका मेरी ये चेहरा मेरी ही चर्चा हर जगह पर है ये दुनिया पित्तल दी हो गया मेरा चैलेंज कंप्लीट पनिशमेंट नाथ' जोब्बायमोन गाइस जोंनि दिनैनि चेलेन्ज भिडिअआ जोब्बायना बारा आङो एसे माबा होदियासै माने बेखौ साजा होनाय जादियासै मानोना आङो आं फार्स्ट बे भिडिअ आरो बिनि सायाव आङो मेथाइबो खननो रोङा बेनि सायाव बेनि थाखायनो मेन प्रब्लेम मेथाइ खननो रोङिनि सायाव जाहैबाय बेनि थाखायनो बिनानावा बारा साजा मोनदियासै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव आरो लोगोसे जों सानैखौ इन्स्टायाव फल' खालामनो बावनाङा जों सानैनि आइडिखौबो डिसक्रिपसनाव होनानै दोनखागोन भाग्यश्री बर' इन्सटाग्रामाव ओमफ्राय आंना जिसलिपा स' नोंथांमोना थांनानै फल' खालाम आरो जुदि जोंनि बे चेलेन्जिं भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय बाय